जोंनि गेजेराव गोबांनावनो साननाय दं जे आं ओरैबायदि मोनबा आं ओरै जानो हागौमोन, आंनाव नैबे थानाय मोनबा आं नैबे खामानिखौ मावनो हागौमोन। थारमाने मोनसे मोनसे गावखौनो गाव उइकनेसआव जोङो जायगा होनानै दोनो जे आं मावनो हागौमोन खिन्थु आंनाव नैबे जिनिसा गैया। हाय गाइस, आं सिमान बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै जापाननि सासे गथ'नि मोनसे सल' खोन्थानो सानदों, 10 बोसोरनि गथ'। बिनि नामा जाहैबाय अकाय'। दा अकाय'आ एक्सिडेन्टआव उन्दैयावनो गावनि आगसि फारसेनि आखाइखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन। दा बियो खिन्थु बेहा सब समाय बिनि सिमाङानो जाहैबाय, बिनि थांखियानो जाहैबाय बे सासे काराटेनि माबा जानाय, सेन्सेई जानाय, माने मास्टार जानाय। काराटे सोलोंथारगोन बियो, ओमफ्राय सेन्सेई जाथारगोन, मास्टार जाथारगोन। दा बे न'आव बिदिनो आं काराटे सोलोंनो बुंबाय थायो। उफाय गैयिनि न'नि मानसिया बेनि आखाइ फारसे गैयाबाबो बेखौ माने साबसिन बे सहरनि साबसिन काराटे मास्टारनाव थांबाय बिसोरो बे गथ'खौ लानानै। तखन काराटे मास्टारा बिनि बे आखाइ फारसे गैयैखौ नुनानै बेबो जेन'बा माने मोनसे बेनावबो डाइरेक्ट बे मोनसे लानो नागिरनाय बिदि मोनसे भाबखौ देखायाखै। खिन्थु बियो गथ'जों रायलायबाय। गथ'आ बे सेम खोथाखौनो बुंबाय, आं काराटे सोलोंनो गोसोथार, सोलोंथारगोन, जेरैखिजाया सोलोंगोन, आरो आं सेन्सेई जानो गोसो, माने मास्टार जानो गोसो। तखन बियो बे गथ'नि एथ' जसखौ नुनानै, एथ' नाजानायखौ नुनानै बियो गथ'खौ लाखिबाय गावनि स्कुलाव। बेनिफ्राय बियो प्रेक्टिस आराम्भ जाबाय बेना। दाना बेखौ दैलि मोनसेल' किक खालामनायखौ फोरोंबाय थायो, मोनसे अनलि वान किक। दाना बिदिनो 3 दानसो थांबाय, 3 मान्थस। बिनि उनाव बियो उफाय गैयिनि बे अकाय'आ सोंबाय मास्टारनाव, गुबुन गथ'फोरखौ बियो आलदा आलदा किक फोरोंगासिनो, आलदा आलदा फर्मुला। आच्छा गुरुजी, आंनो मानो जेबो आलदा किक, आलदा फर्मुला फोरोङाखै? आंखौ मोनसेल' किक नोंथाङा फोरोंगासिनो दङ, आंनो माब्ला फोरोंगोन बेफोरखौ? दाना गुरुजिया बुंबाय, नोङो बे मोनसेल' किकखौनो सोलोंबाय था। बेखौ सोलोंनो बायोबा नोङो बे स्कुलनिफ्राय ओंखारलां। बे दिननिफ्राय आरो बे गथ'आ सोङासै जेबो, बे किकखौनो बे होख्लायगासिनो, माने दैलि प्रेक्टिस खालामगासिनो। दाना बिदिनो 6 दान बारबाय। 6 दान बारनायनि उनाव आफ्टार 6 मान्थस गुरुजिया बुंबाय स्टुडेन्टफोरखौ, मोनसे कम्पिटिसन जासिगोन नोंथांमोन, माने नोंसोरो रेडि जादो। कम्पिटिसना अमुक तारिखाव जागोन, नोंसोर रेडि जादो। बेवहाय जाय देरहायो बे खिन्थु सेन्सेई जागोन, मास्टार जागोन। तखन बयबो प्रिपेयार खालामजोब्बाय, रेडि। दाना अकाय'नि अपोनेन्टआ ओरैबायदि स्मार्ट, ओरैबायदि टेलेन्ट काराटेआव, बियो माने बहुत बलबान आरो बे माने काराटेनि गेमाव। तखन बियो गावनि अपोनेन्टखौ नुबाय, माने अकाय'खौ नुबाय, आखाइ फारसे गैया, ओरैनो फिजिकेलि उइक। बे मोनसे सानबाय, माबाफोरखौ फर्मुलाफोरखौ देखाय देखाय बेखौ सिगिगासिनो। माने अकाय'आ एसे गिहांगुलायबाय आरो। तखन रेफ्रिया बुंबाय, खेलाखौ होमबा माने अकाय'खौ जेननाय होखानोसै नामा होनबाय। ना गुरुजिया होनबाय, नङा, ओहो, खेलाया टाइम मथे, जेसेबां टाइमनि खेला एसेबां टाइम खेलाया जाबाय। तखन खेलाया जाबाय। दाना अकाय'हाथ' मोनसेल' किक दंखायोमोन। दाना बियो बे किकखौ अपोनेन्टनाव एप्लाइ खालामबाय, माने बे किकखौ बाहायबाय। बेखौ बाहायनाय लोगो लोगो बै माबाया अपोनेन्टआ गोग्लैबाय। गोग्लैनानै बियो ओरैबायदि किकखाना, बे हायासै, बे जेनबाय आरोखि, बै अपोनेन्टआ जेनबाय, अकाय'आ देरहाबाय। तखन गुरुआ बुंबाय, अकाय'आ देरहाबाय, अकाय'आ सेन्सेई जाबाय होननानै। तखन दाना अकाय'आ दसे उनावनो गुरुनाव सोंबाय, आच्छा गुरुजी, नों जे आंनो माने मोनसेल' किक फोरोंदों, बेनिफ्राय बे किकजोंनो आङो दा बेखौ फेजेननोबो हाबाय, बेनावथ' मेला फर्मुला दङमोन, मेला किक दङमोन, खिन्थु आं बेजोंनो माने आङो बेखौ फेजेननो हाबाय, तखन माने सेन्सेई जानो हाबाय, बेबायदि बुंना लाबाय आरो। तखन गुरुआ बुंबाय, नोङो मोननै खारनाव देरहानाय जाबाय। मोनसेया जाहैबाय, नों बे किकखौ प्रेक्टिस खालामबाय थादोंना, बेवहाय नों अलरेडि मास्टार नोङो जाखाबाय होनना बुंबाय। बे किकनि सायाव नोंहा
फुराफुरि नलेजआ दंखासै बेनि मास्टारखासै नोङो 1 नम्बर ओमफ्राय 2 नम्बरा जाहैबाय बे किकखौ जाय अपोनेन्टआ प्रटेक्ट खालामनांगौ जे फर्मुलाजों प्रटेक्ट खालामनांगौ बे फर्मुलायानो जाहैबाय जाय बे किकखौ होयो बे किक होग्रानि आगसि आखाइखौ हमहरनानै बे किक होग्राखौ माने अखायखौ आरो बै अपोनेन्टआ आगसि आखाइयाव हमहरनानै खोख्लैनांगौमोन आरोखि दा नोंहाथ' आगसि आखायानो गैया जाबाय गुरुआ नोंहाथ' आगसि आखायानो गैया जायनि थाखाय बे हमहरनो मोनासै बेनि माने प्रटेक्शननि फर्मुलायानो बेखौ कभार खालामनायनि फर्मुलायानो बेनोमोन दा बे कभार खालामनो हायासै नोंनाव आगसि आखायानो गैया दा नोंनि आगसि आखाया माने नोंनि थाखाय माबासो जाबाय उइकनेस जायासै नोंनि थाखाय बेयो माबासो जाबाय माने मोनसे बिराद गिदिर हेल्पसो जाबाय बिदि बुंबाय आरो गुरुआ दा बेखायनो बे अकाय'नि सल'निफ्राय जों बेखौनो मोनथिनो मोनो जे आंनाव ओरै दङबासो आं ओरै मावनो हागोन ओरै गैयैखाय आं बेखौ मावनो हाला बे नङा माने माब्रैबा आङो माने आंनि थांखिखौ आं जेरैखि जाया मावफुंगोन माब्रैबा आं मावफुंनो हागोन बे जुदि नोङो नाजासोमथारोबा अकाय'आ जेरखम मोजां गुरु मोनदों सलिड गुरु मोनदों जोंबो मोनगोन बेखौ एकदम रोखा बेबायदि मेला उदाहरन दङ बेखायनो सिमाना बुङो जोङो मालाबाबो गावबागाव थांखियाव जेननाय लानो नाङा हेंथाया फैखायो अकाय' बायदि हेंथा फैयोबाथ' आरोबाव जोङो होमबा जाय आखाइखौ बियो माने मोनाखिसै एक्सिडेन्टनि उनाव बिदिबाथ' होमबा जों साधारन मानसिफोरनि थांखिया ओरैनो जेननाय लाखागोन जोङो दा जों फिसा फिसा हेंथायावनो जोङो मा आं बेखौ मावनो हानाय नंला बिदि साननांगौ जों साननाङा सिमाना बुङो जों नाजानांगौ जोंबो मोजां गुरु निस्सय मोनगोन आरो जोङो जाफुंसार जाथारगोन एसेनोसै गोजोन्थों